लोगोफोर फाइनालि दानो आङो नैबे बल फुटबल फिल्ड मोखाङाव सफैबाय लोगोफोर नायनानै लादो आङो बे सिङाव हाबहैगोन माबायदि दिनैनि खेला एकदम बिराद इन्टारेस्टिं फाटाफाटि जागोन होननानै खोनानो मोन्दों दा नायनानै लानो हागोन लोगोफोर खेलाया माबायदि नैबेयावहाय टिकेट काउन्टार ना लोगोफोर नायलांदो ओरैजाय टिकेट काउन्टार लोगोफोर नायनानै ला टिकेट लादलागासिनो दङ लोगोफोरा माने गोबां ओरैबायदि फाटाफाटि माने दिनै सेमि फाइनालाव गेलेगोन जाहैबाय गोसाइगाव ग्लबेल एफसि भार्सेस अदालगुरि एफसि दिनैनि मालिबिथा फिल्डआव सेमि फाइनाल फार्स्ट गेलेगोन लोगोफोर Running go. Ah, good. Yeah. Baca ke biar. Nada nak bola. Ya, aja aja. Ini dulu apa ini? slap kau ni kau ni Sana halin dia. Kau giliran ni. Udah bola. Gini dah, ciao. Bag dah lah kan guru, kan slow je caption apa lah? Hey meo, serap deh. Jangan urjun jauh, walau jauh. Urjun. Ah, boleh je saya. Tarik semua. Ay, tadi ya. Cek. Gas dulu. Derhalangbai. Sudah sangka benar.